बड' आन्द्रा ब्लग नाथुर बोदो लोगोफोर नाथुर बोनायखौ एसे देखायनो होननानै माबाबाय जायाब्लाबो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ मोनजोबा खुसिजोबना होलांबानो जाबाय भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय फोटो फोटो उड़ा दे Jadi perlu kira. Itu soal kayak biru kan. Alhamdulillah terang, alhamdulillah terang. Bukan bener display lah. Kasih lagi kasih. Harga sini kasih wah. Hey, Baltimore. Gidir garu tuh baik, tuh yuk. Ini. Natur karya, natur ke siapa ini? Time kemudian ini nak kau ya. Dan kemarin salah berak. Ini original kau. Gidir sana, लोगोफोर गैला लोगोफोरनि बोखांजोब्बाय नाथुरखौ आलाय सिलाय खारै माबा खुमब्रा खाने र' खुमब्रा खाने लोगोफोर नै खुमब्रा फिसा फिसायावबो खाजोबना लांनोसै आं हे थानो मोनला नालाय लाना थांसै माने हे थानो मोनला आङो बेफोराव दङ नै फिसा फिसा थाइसेदो नै खुमब्रा गोजा ओरै बारनाबो दं खोमा खुमब्राखै थाइसे सोबाय नै मैथा गोजा आन्द्रायावबो दंलै मैथा गोजा खाला जोबना होगोन फिसा फिसा मैथा गोजाबो दं बांगालबो दङ बांगाल ना मांगाल होनो थाइथाम जाबाय थाइथाम खाबाय जागोन
थाइथाम जाबाय नोङो फिसा फिसा खालाजोबना नायना होनसै आं बिसोरनो गाज्रि जालायगोन बिलाइआनो गैला माने सेस एम्फौ जाजोब्बाय इन्दिखौ नै मुदुफुलफोरा गाहायावनो थायो मालाय मैथा गोखै बागाननि लाइफोराबो जायो जानायालाय